guys, welcome back to my channel. The federal system has Happy Vishwakarma Puja, my dear loving viewers. Diनै जोङो दसेनि उनाव बान्दुआव थांगासिनो दायो अफिसाव दङ नै स्कुलनि अफिस दङ सारमोनजों ज'नो थांगासिनो दा ना हमनो लांबाय थागोन ओइ सुरु जाबाय थांगासिनो बान्दो थांगासिनो दं बान्दो सारमोनजों नै सारमोना आगोलाव दं We are here in Bande. Bande मोनैयाखैब्रा here नङा थांगासिनो We are going in Bande. Going to ब्रा in नङा We are going to in Bande. आरो in लागायदेरलायबाय We are going to Bande. We are going to Bande. Okay, थांगासिनो एसे जोङो बेरायनो थांदों बान्दो दिनैहाय माबा हलिडे नालाय बिश्वकर्मानि ओइ लामाया बेनो लामा हाबबाय Lapara लामा हाबबाय गोजान दंबावो लामाया दाबो मोनहैथ'वाखै बे आंलंनि भिउ Harbi Anglong men ट्रिपफोर लाबाय थाग्रा लकेसन जोंबो लादोंमोन केलेंनि लास्ट रमान्टिक पार्ट शटखौ बेयावनो लादों हाजो खाथियाव भेरि ग्रेनारि मोनफैबाय रेजि गाय रेजि मानसिखाने आयौ मेलेयाबो हाया माथो